बर'नि फेस्ला सावथुन मुलुगाव जाफुंसार फावथिगिरि मेन्डेला बयबो मिन्थिगौ मेन्डेलानि मुं बिथांनि गुबै मुं दैमासा ब्रह्म बिथाङा आथिखालाव बर' सावथुन मुलुगाव फेस्लानि फावथियै जोंनि बर' सावथुन मुलुगखौ मोनसे मोजां बिथिंजों लाबोदों आरो मानसिफोरनो रंजानायनि मोनसे खराग होबाय थादों मेन्डेला एबा दैमासा ब्रह्म बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव जों दिनै हांख्रायनानै लाबोदों बिथांनि माखासे गोसो इसिंनि बाथ्रा आरो फेस्ला सावथुन बानायनायनि बेलायावहाय बिथांनि रोंमोनथाय लोगोसेनो बिथाङा सासे आरो गेदेर लिरगिरिबो बिथांनि आखाइजों आथिखालाव गांब्रै गांबा बिजाब सोरजिजाबाय सुंद' सल' बिजाब आरो सल'मा बिजाब बिथाङा लिरनानै फोसावदों बिथांनि गेदेमाजों जों दिनैहाय मोगा मोगि लानायनि गेजेरजों जोंनि रायजो राजानि सिगाङावहाय बिथांनि गोसो इसिंनि माखासे बाथ्राखौ जों फोरमायनो लुबैनाय जादों बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव हांख्रायना लाबोनाय जादों बिथांनो बरायनाय होबाय बरायबाय खुलुमबाय दा नोंथाङा नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनानै लागोन आंनि मुङा जाबाय दैमासा ब्रह्म आंखौ मेन्डेला होननानै मिथियो आङो सरासनस्रायै खामारदैसा हाइ स्कुलाव सासे एसिस्टेन्ट फोरोंगिरि हिसाबै मावनानै दङ आङो फिल्म मुलुगाव सावथुन मुलुगाव 2005निफ्राय आं गावनो लिरनाय मोजांमोन दामोन बे फिल्माव आं गावनो लिरदोंमोन बेखौ प्रडाक्सन खालामदोंमोन गुवाहाटीनिफ्राय बेवहाय आङो गोबां रल लायाखै ओरैनो फिसा रल लाग्रोदोंमोन बेनि उनाव नेक्स्ट 2007 बेयाव आं गावनो लिरनाय फोथा खेबस' बे फिल्माव रल लादोंमोन बेयाव बारा गोबांद्राय नङाब्लाबो बेयावबो कमेडियानो खालामदोंमोन नेक्स्ट बेनि उनाव आङो हायना मुलिखौ बानायनाय जायो थारमाने नोंथाङा हायनामुलिनि आगोलाव मोननै सिनेमा बानायदों आरो बे सिनेमायाव नोंथाङा माने फिसा फिसा रल लादोंमोन सेरखम मैखोम रल गैया जेरै हायनामुलियाव नोंथाङा मेन्डेला जानानैहाय जुदि रल प्ले खालामदों बे बै मोननै सावथुनाव गैयामोन आरो बे मोननै सावथुनखौ नोंथाङा निजे लिरदोंमोन स्क्रिप्टखौ नोंथाङा लिरदोंमोन आरो फिसा फावथिना डाइरेक्सन होदोंमोन मोजांमोन बादामोनाव कमलेश्वर बसुमतारी नेक्स्ट बेखौबो कमलेश्वर बसुमतारी होदोंमोन फोथा खेबस'खौ आथिखालाव सावथुन मुलुगावनो नांबाय थादों दा हायनामुलिनि अनगायैबो गुबुन गुबुन माने फिल्म दिहुनग्राफोरनियाव थांनानैहाय फावथिनाय जादों दा बेवहाय खालि फेस्लाखौल' फावथिहैदों ना गुबुन रलबो लादों नोंथाङा सरासनस्रायैथ' बांसिन कमेडिखौनो खालामनाय जादों अब्लाबो आं रायजोफोरनि सिगाङाव बुंनो लुबैयो दा जोंखौ लिंनासो लांनाय जायो नालाय दा जों माबायदि रल खालामो रायजोफोरा मिथिगौ अब्लाबो लिरगिरिया जोंनो जिखिनि रल नांगौ बे रलखौ जोंनो लिरनानै होनो हाया जायनि जाहोनाव जोङो नांगौ बायदि दिन्थिनो हाया थारमाने नोंथाङा फेस्ला रलनि अनगायैबो दानि मोजां रलबो खालामनो लुबैयो सुबिदा मोनबा लुबैयो थारमाने जेरै एक्टर जानो लुबैयो आरो माने माबाबो जानो लुबैयो मा होनो भिलेनखौ एक्टरखौथ' जों जेनेबा जानायनि सम गैला माने हिर' जानायनि सम गैला अब्लाबो भिलेनखौ बांसिन लुबैयो मोनसे खोथा जे जों नुदों अनुपम खेर जोङो माने बलिउडआव जों मोननो थांदों अनुपम खेरा सासे फेस्ला फावथिगिरि हिसाबैनो फैजेनदोंमन बिथाङा आथिखालावथ' गुन्दानिबो रल लायो आरो मोनसे सावथुन दङ बिथाङा ओरैबायदि माने दुखु माने रलाव बिथाङा एंगेज जादों बिथाङा सासे मेइन एक्टरखौनो जादों बिथाङा दा बेबायदि नोंथाङाबो माने मेइन रलावबो फैनो लुबैनाय जादों लुबैयो खिन्थु स्क्रिप्टआ थिग जानांगोन थारमाने हमना ला हिर'ब्लाबो जोंनि हिर'नि जे स्क्रिप्ट आरो गुबुन हिर'थारनि जे स्क्रिप्ट बे डिफारेन्स जागोन जोंनो लुबैनाय बायदि रला जोंनो लुबैनाय बायदि जानांगोन थारमाने भेरेलनि रल खालामनो मोनोब्ला थारमाने गावनि गोसोनि साननाय एक्टिंनि जिखिनि सुबिदा बे बांसिन थायो फैफिनदों दा जोङो सावरायनि हायनामुलि सावथुन बानायनायाव बिथांनि रोंमोनथाय हायनामुलि फेस्ला सावथुन
बेयो जोबोद जाफुंसारनायाव फैदों आरो बेयो दा मोनस्नि माने सिरिसाव फैबाय बेनि सायाव नोंथाङा बे सावथुनखौ बानायनाय बे सावथुनखौ बानायनानै पाब्लिकनिफ्राय मोननाय नायबा अडियन्सनिफ्राय मोननाय रेसपन्स आरो उन समनि प्रजेक्ट बेनि सायाव नोंथाङा एसे बुंदो। सिगां समावथ' ओरैनो 1 डिससो बानाय जायोमोन नालाय 1निफ्राय 5सिम सिडि बानायनाय जादों बेखौ मार्केटाव फाननाय जायोमोन बियो एभेलेबल फानजादों बिनि मार्केटा मोजां जाबोदों नेक्स्ट 6नि उनावसो जों टुरिं बानायनाय जादों टुरिं माने जायगा दिन्थिनाय दा बे जायगा दिन्थिनायावबो जोङो मोजां मोनदों मोजां जादों पाब्लिकआबो रेसपन्ड होदों नाथाय जों जोबोद लाजिनाय मोनदों थारमाने जेराव बर' सावथुनखौ मावबा बारि मावबा दुब्लि बारि बेफोराव तुम्बु सोंनानै दिन्थिनांनायाव लाजिनाय मोनदों आरो दा बिनि थाखायनो जोंखौबो एसे मान सनमान होनो थाखाय सिनेमा हल होयोब्ला आरो बिनि थाखाय जोङो बिटिसिनाव गोबां मेम'रेन्डामबो होबाय जोंनि बड' आर्टिस्ट सिनियर आर्टिस्टनिफ्राय नाथाय दासिमबो बारा रेसपन्डखौ मोनाखै आरो बर'नाव दा माखासे सिनेमा हल बानायबाय जेरैहाय क'क्राझारावहाय दङ सिनेमा हल दा गुबुन जायगायावबो बिदिनो जाबाय थादों दा बेफोराव दिन्थिनाय जायाखै नामा? बेयाव दिन्थिनाय जाथ'वाखै ओमफ्राय जोंनिया बेयाव दिन्थिनायावबो एसे प्रब्लेम दङ थारमाने जों माबा खालामाखै सेन्सर खालामनायनि खोथा दं आं सोंनाय जादों जे ओरैहाय जे हायनामुलि सावथुन बानायनायाव नोंथांनि एक्सपिरियेन्स जे बे सावथुनखौ बानायनायाव नोंथांनो एक्टर एक्ट्रेस नांबाय ओमफ्राय बिदिनो इउनिटनि खोथा फैबाय स्पट बयनिफ्राय जागायजेननानै आप टु टप लेभेलसिम माखासे प्ले खालामनो गोनां मानसिफोरनि खोथा दा बेहाय नोंथांमोननि रोंमोन्थायखौ आं सोंनाय जायो सरासनस्रायै जोङो फार्स्ट टाइम जोंनो स्क्रिप्ट नांबाय स्क्रिप्टखौ जोङो सरासनस्रायै साथामजों लोगो नांनानै बानायो फैला दाब्ला थाबाय जगत जोंस्रां आरो नोंथां ज' लोगो नांनानै सावरायनाय जायो मा खालामनाय जागोन साथामजों थारमाने स्क्रिप्टआबो साथामजोंनो बानायनाय जायो बेनिफ्राय नोंथाङा अलरेडि दा मेरिड लाइफ नोंथाङा सावथुन बानायनायनि नोंथाङा सावथुनाव फैनायनि आगोलाव हाबा जानाय ना उनाव फैनाय सावथुननि सिगांनो आচ্ছা बर'नि हारिमु थिलियावहाय जायफोरनाखि आगान होफैयो बेवहाय बे न'खरनिफ्राय बा बिसिफोरनिफ्राय मोनसे बाधा थायो दा नोंथाङाथ' गोबांखौ आखाइ हमनानै बोनाय खिथायो माबा माबि खालामदों जंखायनाय जादों दा बेफोरावहाय नोंथांनि न'खरनिफ्राय माबा मोनसे असुबिदा नायबा हेंथा बेफोरबायदि फैफेराखै नामा? आं ओरैनो मेरिडाथ' आंना लाभ मेरिज जादों मोजां मोनलायनानै जादों मथा मथि आं 16 इयार्स मोजां मोनलायदों आচ্ছা सेंग्रा समाव 2001नि 27 एप्रिलाव हाबा जादोंमोन दा जिखिनि फिल्म दिहुननायाव जिखिनि रल खालामबाय बा सिगाङावनो आंखौ आर्टिस्ट होननानै मिथिखागौ जेनेबा सिनेमानि मेथाइबो खनो आरो थियेटारबो गायो थियेटार माने बे खुला गाना बेफोरबो गाखायो उन्दैनिफ्रायनो मोसाखायो गोबां प्रग्राम खालामो जेनेबा स्टेज प्रग्राम खालामो जेसेबां एबसुनियानो जा साहित्य सभानि जा जेसेबां बेयाव प्रग्राम जायो बेफोराव मोसाखायोमोन हिसाबै थारमाने आंनि सायाव जेबो गाज्रि साननाय गैखाया ओंखायनो फिल्माव जिखिनि गाज्रियानो जा मोजाङानो जा रल खालामबाय बेयाव आंनि साननायाव आंनि सायाव जेबो एदावबो जाबाय एखमबा एदावबाय नै फैलायबाय बेखिनिखौ बुङो खिन्थु आंनि सायाव जेबो गाज्रि साननाय गैया फेमिलिनि जोबोद मोजां फैफिनदों दा जों सावरायनि बिथांनि जिउनि मोन्दांथि जिउनि रोंमोनथायनि सायाव सावरायनाय नोंथाङा सासे लिरगिरि नोंथाङा दासिम गांब्रै गांबा बिजाब सेबखांनानै दिहुनबाय सल' बिजाब सुंद' सल' बिजाब मा मायथाइयाव नोंथाङा जुरियामोन? आं बेखौ जेब्ला कलेज फरायो 1992 बा हाई सेकेन्डारि सेकेन्ड इयार बे समावनो आं गांसे सल'मा लिरदोंमोन नेवसिनायनि बेसेन आচ্ছা नेक्स्ट बिनि उनाव 97आव आं लिरदोंमोन गांसे खन्थाइ बिजाब अनजालि निलि होननाय बे आंनि मोजां मोननाय रजेनि सायाव लानानै लिरनायमोन बियो नेक्स्ट बिनि उनाव
नेवसिनायनि बेसेन सल'मा बेखौ अनसुमै लाइब्रेरि बानायदोंमोन बेनि उनाव रमान्सनि निजोरा बेखौबो अनसुमै लाइब्रेरियानो बानायदोंमोन नेक्स्ट बिनि उनाव सिख्लानि केलेंकारि सर्ट स्ट'रि आरो नै एबार 19आव थास' बिबार सर्ट स्ट'रि बिजाब बिनि उनाव नेक्स्ट गोबां ओरैनो मेगाजिनफ्राव गोबां आर्टिकेलबो हरदों आरो दा सिने आर्टिस्ट एसोसिएसननि चिफ एडिटर जानानै दङ आरो नोंथाङा बेनि अनगायैबो फोरोंगिरि हाबा मावो फोरोंगिरि हाबा मावनानै नोंथाङा माने समाजनि खामानि मावनाय जाबाय थादों बेनि अनगायैबो आरो गुबुन हाबा हिसाबैथ' ससियेल हिसाबै ओरैनो थुनलाइनि बेलायाव नांफागासिनो दङ प्राइमारि साहित्य सभायावबो दङ नोंथाङा मेथाइबो खनोमोन मेथाइथ' इदि फुल मेथाइ आं खना ओरैनो गुसुं खनो बालाबगानै ओरैजाय दा खननो हागोन दोंसे खन आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसै नोंथाङा मोनसे डायलग आवराय जि डायलगा नोंथांनि हायनामुलि सावथुनाव बयजोंबो अनसायजानाय आरो नोंथाङा मोजांसिन मोननाय डायलग बारा फांफुं गैया जालांजों हख्लायगारगोन गोजोन्थों थारमाने हख्लायनाय माने बुथारनाय माने माबाखौ सोरखौ हख्लायनायनि खोथामोन बियो दाब्लाखौ बर' सावथुन दाथ' दा बोसोराव 40-50 गाहाम दिहुनजायो बोसोरफ्राम बेनिफ्राय बे सावथुनाव गोबांसा माने फावथिगिरिफ्रा रल प्ले खालामो दा बिसोरो थोनायसे रेमुनारेसनखौ मोनो ने बेखौथ' मावबान्था ओरैनो सानैसो जायफोरा हिर' हिर'इन नाम जाबाय जायफोरखौ जों बुंनो हायो हेलेना लिपिका फुजि गेमस्रि बिथांमोननि अनगायैथ' दा ओरैनो बे लाइनाव रिया बिथांमोननि अनगायै जेनेबा प्रफेसनेलथ' बर' रावखौबो जों बुंनो हाखाला अब्लाबो बिथांमोन ओजाहा लिंसार थाबाय एक्टर हिसाबै लिंसार ओजाहा राजिब थाबाय बिसोरो जाफुंसारनाय हिसाबै मोजां रेमुनारेसन प्रफेसनेल नङाब्लाबो मोनसे मोननै जिखिनि फिल्माव थाङो बिसोर एसे मोजाङै मोनबोयो आरो बाखिफोरखौथ' बिदि बुंनो हाला दा दानि समावहाय हाइस्ट माने मावबान्था मोननाय एक्टर मानसिखौ बुंनाय दा जों नै दासान्दि लिंसारा माने नेक्स्ट नै दा जोंनियाव जाहांबावदों माबाया सोरां औ क'क्राझारनि आदसा बिसोर सानैखौनो बुंनो हायो होमबा माने एक्टिं खालामनायनि गेजेरजों सावथुनाव रल प्ले खालामनायनि गेजेरजों जिउ खांनायनि बेबस्थायाबो फैनो हागौ मोननैसो बेसाद जोंनाव इस्टाब्लिश जाग्रोनांगोन हल नांगोन सिनेमा हल नांगोन ओमफ्राय साफ्रोमबो डाइरेक्टर साफ्रोमबो प्रडिउसार बिसोरो प्रफेसनेल हिसाबै लानो हाग्रोनांगोन मानोना जोंनियाव दा नोंथांमोना नुगोन बिबो गोसो जादों ज' जालायदों फैसा खांलायदों ज' जालायदों ओमफ्राय प्रब्लेमा मा जायो जोंनिया सिनेमा दिन्थिनांगौ जायोब्ला फुजा नङाबा गामि लांनाय बे स्पटआव दिन्थिनाय जायो नालाय जेब्ला बे स्पटआव दिन्थिनाय जायो थारमाने कम्पिटिसन जालायो सोर बांसिन खमाव हैनो हागोन बै बोथोरखौ होसोनानै दा हमना ला नोंथांनि फिल्मा हिट जादों बबेबा फिल्मा हिट जादों बेखौ रायजोआ नागिरगोन नंगौ नाथाय जायफोर लांग्रा बिसोरनो खमाव मोननायखौसो नांगौ बांसिन लाब मोननांगोन दा हिट जादों होननानै लांगोन
फैसाखौबो बारा होनांगोन नायग्राया लिमिटेसन थागोन फैसाखौ मोनगोन जेनेबा खिन्थु जाय फिल्मा हिट जादों बे फैसाया एसे बारा जागोन ना हमना ला 20,000 15,000 जाबाय जेनेबा खिन्थु नों बे खम दामनियानो 2,000 3,000 जासिबाय थारमाने नोंथां बुंनो नागिरदों जे सिनेमा हल जायोब्ला बै प्रब्लेमा सल्भ जागोन पुरा सल्भ जागोन मानो होनबा जानला मानला फिल्मखौ लांखानाय नङा नाथाय मोनसे प्रब्लेम दंलायो पाइरेसियाथ' सोलिबाय दं दाबो सोलिगोन जेरैहाय ओमफ्राय जेब्ला हल जागोन बेबो खम जागोन पाइरेसिया खम जागोन दा हल आल्टिमेटलि मानसिफोरा थांना नायगोन खिन्थु दानि समावहाय मबाइलाव मानसिफोरा नायबाय थायो इउटुबनि गेजेरजों नायबाय वेब मिडियानि गेजेरजों बे सावथुनफोरखौहाय आपल'ड खालामनायलाय नायबाय थानायनि सुजुगा जाबाय थादों दा बे हिसाबै सिनेमा हलाव थांनायनि जुक्ति फैया सिनेमा हलाव थांनांगोन जों दि आपल'ड होग्राना बेखौ नायहोग्रोनो थारमाने टुरिं खालामखांनायनि उनावसो बेखौ आपल'ड खालामनाय जायो माबायाव नेटआव आচ্ছা नेटनिफ्राय माबायदि आर्न खालामनो हादों इथ' जेबो आर्न गैया माने मानसिफोरनो नायनो होनाय आচ্ছা दा नोंथाङा जोबथारनायाव गाबनायनि मोनसे माबाखौ होदो दिन्थिनाय होदो रल हिसाबै आं गोबांखौ खालामबोबाय बे गाबनायानो आंनि थाखाय बिराद प्रब्लेम नोंथां गाबफेरदों सिनेमायाव गाबबाबो बारा मोजां जाया आंना गाबनाया ओरैनो जास्ट गाबथारनांगौ हिसाबै जाया आंखौ थगायनानै लाहोबाय सार आंखौ थगायनानै लाहोबाय साला फाग्लि आं लानो गोसो गैथारामोनलै लाहोबाय साला फाग्लि बिनिफ्राय मोजां जानाय नंला दानिया नोंथाङाथ' बुंदों जे माने भिलेननि एक्टिं खालामनो जोबोद गोसो दं दा भिलेननि एक्टिं खालामनो मोनोब्ला माबायदि डायलगा नोंथांनो पसन्द जानाय जानो हागौ बेखौ एसे प्ले खालामदो दा स्मागलार आरो पलिटिशियान एनि अफ दिस राखाव जोंनि एरियायाव जेसेबां जोंनि हेंथा बुंग्रा दं बिसोरखौ लोगो लोगो फोलावखा आं बेफोरखौ सहायनो हाया राखाव तारमाने माने माबाया गुन्डा लिडारा अर्डार होबाय माने माबा मोनसे कारनाव माने एक्टरखौ लाइक खालामाखै डिसलाइकिं जोबोद मोजां जादों बिथाङा गंसे फरायसालियाव फोरोंगिरि हाबा मावो बिनि अनगायैबो बिथाङा थुनलाइ सोरजिनाय बिथिङाव आखाइ होगासिनो दङ आरो सावथुननि गोबांथार प्रजेक्ट बेनि गेजेराव बिथाङा बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव फैनानैहाय जोंनो गावनि रोंमोनथाइ मोनदांथि आरो उन बिथांखिनि सायाव जोंनो फोरमायफैदों